हेलौ गाइस, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। आं दिनै चिकेन कारि बानायनाय रेसिपि लानानै फैदों। स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम। दायो आं संख्रि होनानै लाग्रोबाय। बेनिफ्राय मसाला होनोसै। चिकेन मसाला होनानै लाग्रोबाय। होबाय गरम मसाला। दायो होबाय जिरा पाउडार आरो दा होबाय मिर्च पाउडार। दायो होबाय मिट मसाला। काश्मीरी मिर्च पाउडार। दा हालदै होनानै लाबाय। दा आङो थाव गुबैबो एसे होनानै लाबाय। बेनिफ्राय बेदरखौ मसलाफोरजों मिक्स खालामनानै लाग्रोनोसै। मोजांहाय गासैयावबो नांनाय बायदि मिक्स खालामनानै लाबाय बेदराव। दा आङो लेमनबो एसे सेबनानै होबाय। जखानि होना लाबाय। ओमफ्राय दा बेखौबो मिक्स खालामनानै लानोसै। टमेट'खौहाय फिसा फिसा हानानै लानोसै दायो। दा आं टमेट'खौ हाखांबाय। पियाजखौबो फिसा फिसा हानानै लानोसै। पियाजखौबो हाखांबाय। दाना बानलुखौबो हाना लानोसै।
थौखौ जानबाय आङो। बेनिफ्राय थावखौ होना लानोसै। थौआ दुंबाय नालाय थावखौ होबाय। थावआ दुंबायमोन, दा पियासखौ होना लानि। पियासखौहाय मोजां एवफ्रामग्रोना लानोसै दसे, बेनि उनाव बानलु टमेट'खौ होगोन। दा पियासआ ब्राउन कालार जाहांबाय, बानलु होनो जाबाय, बानलुखौबो होबाय। दसे एवफ्रामनानै टमेट'खौ होगोन। दा आङो तेजपात बिलाइखौबो होखाबाय। बेदरखौबो होनो जाबाय। बेदरखौ होनानै 10 मिनिटसो खोबहाब एरबाय थानांगोन। मस्ला होनानै लाबाय आरोबाव। आरोबाव दायो जिंगार गार्लिक पेस्टखौबो होनानै लाबावबाय। दा बेखौबो मिक्स खालामना लानोसै। सामब्राम गुफुर आरो हाइजेंनि मिक्स खालामखानाय बे।
मिनिट्सनि उनाव मोनबाय। दायो जानोसै। ओंखामखौबो खुरनानै लाखाबाय आंहा। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच।